दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद आरो फरायसा आफाद नाथाय थांनाय गोलाव समाव 34 बोसोर बे गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव राजखान्थि दाबिखौ लानानै जिहेतु जों हाबा मावबोबाय बा सोमावसारबोबाय आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय राजखान्थि दिगाव जोङो खामानि मावबोनांदों डिसिसन होबोनांदों आरो जोङो रायजो राजाखौ आपिल होबोदों मालाबा रायजो राजाखौ जोङो खावलायनायनि गेजेरजों जोंनि जेंना सुस्रांनायनि थाखाय जों हाबा मावनो थाखाय जों खावलायबोदों दा दिनैनि थासारियाव आसामाव बिधान सभा जानो थांगासिनो दङ आरो बिटिआरनि मोन 12 समस्तियाव राजखान्थियारि हान्जा बेयाव इउपिपिएलआनो जा बा बिपिएफआनो जा बा गुबुन गुबुन हान्जाफोरा दिनै बिसायख'थि गेलेगोन आरो जिहेतु बेयाव बर'निनो हान्जाफोरा बिसायख'थि गेलेगोन बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि सिंनि समस्तिफोरखौ लानानै दिनै बेयाव आङो बाथ्रा बुंनाय नङा बिटिआरनि बायजोनि गासैबो मोन 30 समस्ति दङ बे समस्तिफोरखौ लानानै जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्पष्ट भाबै रायजो राजाखौ मिथिहोनो नागिरदों जे सनितपुर आरो बिश्वनाथआव हा हुनि जेंनाया दाबो जोबाखै हा हुनि जेंना जोबैनि थाखाय बा फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों लेन्ड राइट मोनैनि थाखाय दिनैबो बेयाव पन्चायती राज बेबस्था जायाखै बे मानसिफोरा बिधान सभायाव बा एसेम्ब्लियाव भट होयो नाथाय बे मानसिफोरा पन्चायती राजनिफ्राय बन्चित जानो गोनां जादों फान्डामेन्टेल जे राइट्स होननानै बुङो जेराव नोङो गुदि मोनथायनि बाथ्रा दङ भारत संबिधानाव आइ-वाइ-न'निफ्राय लानानै जब कार्डनिफ्राय लानानै सरकारनि जिखिनि स्किम बा आसनि दङ फारसेथिंजाय लामा दालां बेयाव जेसेबां स्कुल कलेज दङ बे भेन्सार जानानै दङ लामा दालाङा जायाखै आरो बेयाव दै लोंनायनिफ्राय मेडिकेल साब सेन्टारनिफ्राय लानानै इलेक्ट्रिसिटिनि बेबस्था गैया आरो गोबां जेंनाजों रायजो राजाफ्रा बेयाव जिउ खुंनो गोनां जादों 3,000निफ्राय लानानै 45,000सिम आसाम नाङै धेमाजियानो जा कार्बि आंलंआनो जा नगाव मरिगाव हजायानो जा बा नोङो लखिमपुर जा गवालपारा कामरुप बरपेटा बङाइगाव धुबुरी बे गासैबो ओनसोलफ्राव बर' रायजोफोरनि भटारआ दङ आरो बे रायजो राजाफोरा बिसायख'थि फैयोब्ला बेयाव गुबुन गुबुन हान्जाया बिसायख'थि गेलेयोब्लाबो बिथांमोना एबसुनि आनसलिक आरो जिल्ला अफिसाव फैनानै खबर लाफैयो सोंफैयो जे बे बाराव जों सोरखौ सापर्ट होनो दुलाराय बर' फरायसा आफादा इसु बेस्ड जोङो सापर्ट होबोदों इसुनि थाखाय जेंना सुस्रांनायनि थाखाय जों सापर्ट होबोदों जों रावखौबो ओरैनो दङ बे जायगानि दिनैनि बास्तब जि जेंना दिनैबो जोङो गोबां जेंना जेंसिजों जोङो जुजिनानै दङ आरो बे जेंना जेंसिया जोबाखै थारैनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्तिया जाबाय बे सुक्तिनि गेजेरजों इनक्लुसिभलि कमप्रेहेन्सिभ मोनसे सलुसन पेकेजखौ लाबोदों आधा जिखिनि जोंनि एकर्डनि दफा दंमोन बे मावफुंजाबाय आरो आधा एकर्डआ दायो मावफुंजानो थाखाय दङ सरकारा बेखौ मावफुंगोन होननानै जोङो प्रतिश्रुति होदों नाथाय नैबे बिधान सभा बिसायख'थियाव रायजो राजानि जिखिनि समस्या जिखिनि जेंना बे जेंना जेंसिनि सायावबो जों नोजोर बोनांगोन आरो बे जेंना जेंसिया जाहाथे फैबाय थानाय समाव जोबो बा जे जेंना जेंसिखौ जाय सरकार दागोन बा जाय सरकार सालायगोन बिथांमोना सुस्रांनानै होनो हायो दा बेखायनो जों ब्लाइन्डलि सापर्ट होआबासिनो पजिटिभ मोनसे कनस्ट्राक्टिभ अपिनियननि गेजेरजों रायजो राजानि मतामतखौ लानानै रायजो राजाया मा लुबैयो जोंनि समाज दैदेनगिरि जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा मा लुबैयो बिनि सायाव जोङो फकास खालामनानै बिथांमोनजों रायलायगोन अपिनियन लागोन आरो बिथांमोननिफ्राय कनस्ट्राक्टिभ मोनसे अपिनियन लानानै फैबाय थानाय समाव जोङो डिसिसन होनांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि जेंना सुस्रांनायनि थाखाय बे 30टा समस्तियाव जिखिनि जोङो स्टेप लानांगौ जिखिनि जोङो इनिसियेटिभ लानांगौ जोङो बेखिनिखौ हाबाखौ जों मावगोन आरो फैबाय थानाय समाव जिहेतु जोङो कुनु बिजाथि जों दैखाङा बा जोंहा बिजाथि बिदि गावनो गैया खारन जोङो पलिटिकेल पार्टि नङा दा बेखायनो रायजो राजानो मोनसे जोङो दिग बा लामा होनांगोन जाहाथे बिथांमोना गावबा गावनि जेंनाखौ सेरखाय बेरखाय भटआ जायाब्लासिनो जेंना सुस्रांनायनि थाखाय बा इसुनि थाखाय बा जोंनि प्रब्लेम्सफोरखौ रिजल्भ खालामनायनि थाखाय रायजो राजाफोरा मोनसे स्ट्रं मोनसे मेन्डेट होनो हायो आरो स्ट्रंलि भइस होनो हायो आरो जाय हान्जा जाय बिजाथिया जोंनि जेंनाखौ सुस्रांगोन जों बिनो मदद होगोन जाय हान्जा आरो जाय बिजाथिया जोंनि जेंनाखौ सुस्राङा बा जोंखौ गुरुत्व होआखै बिथांमोननो जोङो सापर्ट होनायनि बाथ्रा गैया दा बेखायनो जोङो
देरहाहोनोबो हायो जों फेजेननोबो हायो बे बाथ्राखौनो लानानै बे स्पिरिटजोंनो जों खामानि मावबोदों दा बेखायनो आं मिजिंथियो जे बेयाव रुलिंआनो जा बा बेयाव अपोजिशनानो जा बेयाव रुलिं आरो अपोजिशन नायनि बाथ्रा गैया सोरखौबा मोजां मोननाय सोरखौबा गाज्रि मोननायनिबो बाथ्रा गैया दा बेयाव इसुनि सायावसो सोनारगोन प्रब्लेम्सनि सायाव सोनारगोन जिहेतु जोंनि मेजर प्रब्लेम्सआ एकर्डनि गेजेरजों रिजल्भ जाबायब्लाबो ओनसोल भित्तियाव डेभेलपमेन्टेल जिखिनि एसपेक्ट्स दङ बा ओनसोल भित्तियाव जोंनि जिखिनि फान्डामेन्टेल राइट्सनि जिखिनि जेंनाफोर दङ सरकार मोनसे जिखिनि होनांगौ बे जेंना जेंसिनि सायाव जोङो माने नायबिजिरनानै उननि समाव जोङो रायजो राजानो मोनसे मोजां डिसिसन होगोन होननानै आं दिनै बुंबाय।